थिं एमजेआ फुथुलासो मिथिबाय एल'दों मा हाबा जाबाय थानायावनो अलरेडि उदैयाव दंखायो होननानै फोरमायना होदों बिथाङा गामसा खुनानै दांनांगौ मिथिबाय बिदिखौ थिं एमजेजों प्रिथिजों जिबादि जालायनाय लंदं खुनानै जाङि खुना ब्लड फैनांगौ फाग्ला फाग्ला खालामनानै लायोलै नोंसोरो मिथिबाय दाथ' लोगोफोर माने इन्ट्र होनाय भिडिअखौथ' नुनानै एसेब्लाबो मिन्थिखाबाय आरोना लोगोफोर दानि सायाव दिनै आं सोरनि सायाव भिडिअ लानानै फैदों मानो होनब्ला बिराद गोबाव जाबायमोन आरोना भिडिअ लाबोया बिनिफ्राय दिनै खावब्लाब्लानो नुजाफैलायबाय आरोना नोंथांमोननिसिम आरो लोगोफोर माने दिनैनि भिडिअफ्रा मर्निं लानाय जाबाय आरोना आरो मिथिखायो आरोना दिनैनि आपडेटआ सोरनि सायाव प्रिथि आरो एमजेखौथ' बयबो मिन्थिखायो माने सासे इउटुबार आरोना बिराद गिदिर इउटुबार होनजायो आरोना ओमफ्राय वाइफआबो जाहैबाय नार्स मावो बेखौबोथ' बयबो मिन्थिखायो स' हेल' गाइस नोंथांमोनखौ आंनि मनजय बर' अफिसियेल इउटुब चेनेलाव खनसे बयखौबो बरायनानै लाग्रोलायबाय आरोना लोगोफोर आरो गोबाङानो इउटुब आरो फेसबुकाव शेयार खालामबाय दङ आरोना माने आंबो नुबाय दङ ओमफ्राय आपडेट लाबोया एसे गोबाव जाबायमोन बयनिसिमबो माने आंनि गोसो गोरबोनिफ्राय निमाहा बिनाय थाबाय आरोना माने भिडिअ लाबोया एसे गोबाव जाबायमोन नालाय बेनिखायनो दिनै नोंथांमोननो बे आपडेटखौ शेयार खालामनो होननानै दिनैनि भिडिअखौ लाबोनाय जाबाय आरोना लोगोफोर बिदिब्ला लोगोफोर भिडिअखौ फारसेनिफ्राय नाय आरो सोरबाफोर जुदि चेनेलाव गोदानै फैदोंबा लाइक कमेन्ट शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबावदो आरोना लोगोफोर बिदिब्ला लोगोफोर भिडिअखौ नायनानै लाग्रोदो आरोना थिं एमजेआ फुथुलासो मिथिबाय रायजो राजा नोंथांमोन गावनो फोरमायनानै लादों सासे फुथुला थारमाने ओरै मोसा होनबा मोसाग्रा थारमाने एमजेआ मिथिबाय थिं एमजे बिथांनि भिडिअखौ नायनानै सोर गाबफाखो बै समावहाय एमजे बिथांजों एमजेजोंथ' नङा प्रिथिजों बिनि हिन्जाव ना मा बियो आंथ' एसे डाउट दंखायोमोन दा गावनो फोरमायजोबनानै लाबाय मा बुंदों नङा होमबा दहाय आं भिडिअखौ ससे क्लिप नायदोंमोन हाबा जाबाय थानायावनो अलरेडि उदैयाव दंखायो होननानै फोरमायना होदों बिथाङा प्रिथि बिनि हिन्जावनो गावनि महाभारतखौ बुफ्रुजोबनानै लाबाय इनिथिं एमजेआहाय गावनि महाभारतखौ मा जालांनाय जाथाय गासिबो एमजेआ बुफ्रुनानै होजोबबाय मा जाम्बा लरग'नो ससियेल मिडियायावहाय फैनानै बेफोरबायदि गथ' गोरलैफोरबादि होनफैखो ओमफ्राय बियो हा न'खरनि काहानिखौ न'खराव सल्भ खालामनानै लानांगौ ससियेल मिडियायाव फैनानै गाबनो फैदों भिडिअखौ शेयार खालामनानै हो एसे आं जावनायखौ नुहैथोंलाय आरो प्रिथिखौथ' आंलाय मा होनबावनो प्रिथिया दुगिमारि माबा केस होनो जालायलायो नामा सोर मैदोम गुन्दा बेलाय होननानै केस होनो ओंखारलायो नामा एमजेखौ केस होनो फाथायहरलायो नामा नोङो केसथ' हो होननानै फैयाखै भिडिअ बानायनानै फै पुलिस स्टेसनाव थांनानै होननानै एमजेआ फुथुला नालाय इनिथिं एमजेआ फुथुलासो मिथिबाय रायजो राजा नोंथांमोन गावनो फोरमायनानै लादों सासे फुथुला थारमाने ओरै मोसा होनबा मोसाग्रा थारमाने एमजेआ मिथिबाय नै बिदि थारमाने बै समावहाय एमजेखौ थिनहरबाय जे थांदो पुलिस स्टेसनाव एसे भिडिअ लानानै फै मैदोमा गिथों नङा होमबा ओरैबायदि जाहैबाय इसिबां गोरलै मोनदों संसार जानायखौ दालाय माथो बोसोरसे बोसोरनै जास्लाबैयावनो दाना माथो डाइभर्सनो जायाफ्रामा आं होनदों जे बेफोरबायदि गावनि समस्याफोरखौ ससियेल मिडियायाव फैनानै नोंसिनि बे मोदै फुगारफैबा दा नोंसिनि नामाव जौसो लोंसैलाय आङो र' मिथिबाय इनिथिं एमजेजों प्रिथिजों जिबादि जालायनाय जौसो लोंसै आङो बिसिनि नामै पार्टि मिथिबाय जाम्बानो हा लरग' बे नोंखौ डिभर्स होनो नागिरदों हा लंदं खुनानै जाङि खुना ब्लड फैनांगौ बेखौलाय नों माहाय बेबादि प्रिथिमोन बादि हिन्जावआ मेरला जिबनावहाय गोदाव सोराव बेयो जाम्बा बेजों फुथुला बादि मोसा जाबाय थायो आमाबा बिहावानो नोंखौ मानजिनोसो नागिरलायो नामा नोङो हा बिहावजों मानजि जायो फाग्ला गामसा खुनानै दांनांगौ मिथिबाय बिदिखौ फाग्ला खालामनानै लायोलै नोंसोरो मिथिबाय आंनियाथ' एसे बेलेग जाखायो मिथिखागौ रायजो राजाफोरा जे प्रिथियाबो बुंफैनो नाङा मिथिबाय न'खरनि काहानिखौ न'खराव सल्भ नोंसिनि बेफोरबायदि फुथुला गेलेनायखौ नायबाय थानांगौ नामा माबा बे मा होनो जोंना जेम्स आदाया मोनसे खोथा होनदोंमोन नालाय मा होनामोनलाय बियो सामब्राम होनदोंमोन नामा नोंसोरखौ सामब्राम हा ससियेल मिडियायाव नांलायनानै साननै उनाव फुदुंलायनानै माबा माबि होनला आङो देखायदों होननाया मिथिबाय बिदिसो नोंसिनाथ' मालाया दामलांखांबाय
ओमफ्राय नैबे मैदोम बसुमतारी बुंनाया एबार नांसिगोन मिथिबाय खिस्ला माला बै खिस्लाबा बिजौआव नांहैसिगोन एबारावहाय दाना मिथिबाय मैदोम बसुमतारी बुंलायबाय नालाय एबार नांसिगोन बै समावबो 6 मासनिखौ बेलेगा दामलांबाय फाटाफाटि होनलायनाय जिफोर लांनाय लास्टआव मैदोम बसुमतारी होनबाय दायानो जाबाय दाना बेखायनो आङो एसे बुंनो बायो मिथिबाय दाना आं बुंबा थारमाने खिस्लामा बिजौआव नाङो थारमाने मानसिफोरनाव मिथिबाय बेखायनो आं बुंनो बायो दा नोंथांमोना होनलायबायना दे दांना हो आरो बयबो बानायबाय बयबो दांगासिनो ओंखायनो आंबो दांबाय दा आं दांनायखाय प्रिटिनाव नांहैसिगोनलाय बे मिथिबाय फुरानो फाटाफाटि नांहैजोबसिगोन लोगो मिथिबाय खामानि गैया मिथिबाय खामानि गैया नोंसिनि बे जायाफ्रा मा ससियेल मिडियाआवहाय फुथुलाफोर बादि नों मास मोनसेबो जायैनि मास मोनसेबो जाया नोंसिनि बे नाटकआ ओंखारबाय थायो मास मोनसे जायैयावनो नाटक गानानै दोनखादों नामा नोंसोरो नामा ना नोंबा खिबु प्रमोसननि थाखाय नामा ना फेमास जानायनि थाखाय बेफोर नांलायनायालाय नोंसिनालाय मुगै सुगै जायाफ्रा मा दोन बेफोर बुस्थुखौहाय ससियेल मिडियाआव लाबोनो नाङा गोदान ला इसिबां माने प्रब्लेम मोनदोंबा हा हु बायखाबाय न' लुबाय हा माथो जाखि गाव फैनो हाया थाथोंना गाव गारनो गोसो जादों डिभर्स होनो नागिरदों हो बलाय मा बुंनांगौ बाथ्रा दं बेखौलाय ला बेलेग हिनजाव गैयाबा नायना हरगोन आं गुवाहाटिनिफ्राय साफा साफा सिख्लाफोर फाग्ला नोङो बे हिनजावनि थाखाय जाम्बाया ओरै मेगन ओरै मोदै फुगारो बेखौ बेफोरबायदि हिनजावनि थाखाय बुंखादोंमोन आं ना प्रिटिनि मा भाइरेल जाखो दाना बै हटेलाव थांनानै ओरैजाय टावेल गानलायलायनानै ओरै गोबाख्रबलायनानै ओरैया नुजाबायना दानिया नङा होमबा सोरबा सोरबायाथ' हु आइ टेल इउ होनग्रा सासे दङमोन ना जोंहा आंनि बिनानाव प्रिटिखौ जाज खालामग्रा सोर नोंलाय मैदोम होनग्राया सिरि दंथारो आंनि बिनानाव प्रिटिखौ जाज खालामग्रा नों सोर होनग्राया नाम लाला आङो प्रिटि नोंना बिनानाव प्रिटिया माथो दाना अबेबा हटेलावहाय टावेल गानलायलायनाय सेंग्राजों माथो होननानैसो ससियेल मिडियाआव भाइरेल जागासिनो दङ खम होनला आङो होनबा दाय जालायगोन बेनो मानसिफ्रा साननो हागौ मिनिदों नङा होमबा मैदोमाहाय मिनि जानाय खामानिखौनो मावखादोंना अलरेडि माबा मोनसे जादों भिक्ट'रिया खोथा नोंसोरो आराम सिङाव सल्भ खालामना लाना बेफोर खोथाखौ नों पाब्लिकनि सिगाङाव फैनानै गोदाव सोरावै ओरै जादों होननानै बेबो बेखौ सोंखारियो बेबो बेखौ सोंखारियो थाइखाजों थाइखिजोंसो जाबाय बिसोरो एमजिआबो थाइखा आरो नैबे माबाया प्रिटियाबो थाइख्रिसो जाबाय बियो नङा होमबा थाइखाजों थाइख्रिजों मिलायलायबाय बेबो जेना बेबो जेना नङा होमबा एमजिआबोलाय माब्रै जेननो हौवा मानसि बेसोरा दाबो बैसोआनो जायाखै बुजिनो रोङा एसे खम बेबो आरो बे थाइख्रियाबोथ' जेनखाया साख्रि दं नार्स साख्रि दं होननानै लेबेल खिथियो खोमा नङा होमबा आं फाग्ला जालांबाय आं मिथिबाय जरहाटनिफ्राय भिडिअ लाबोदों दे रायजो राजा नोंथांमोन जरहाट फैदों दिनैहाय नै ओंखारनोसै हटेलाव दङ नै सानराइज हटेलाव दंफैयो दायो बेखौनो नोंथांमोना साननो नाङा मानो मिनिदों नङा होमबा मिनि जानाय खामानि एमजे गाबनायखौ आं साबजानाय मोनाखै मानोना बेफोरबायदि ससियेल मिडियाआव फैनानै आलबाल गाबफैलाबायनायखौ जोङो जाम्बा बे हौवा जानानै बेफोरखौ नायनांगौ नामा गोदान लानांगौ गोदान मिथिबाय बेफोरबायदि प्रेसार मोनदोंब्लाना बेकार लाब गैया गारदो डिभर्स बिदों डिभर्स हो लागाव गोदान संसार लादो गोदान सिख्ला लादो क'क्राझाराव थादो बिन्दास बिमा बिफाजों मिलायनानै लाबोनानै आराम बिन्दास संसार जादो दाथ' लोगोफोर आपडेटखौ नुखाबाय आरोना लोगोफोर मा होनखो आरो गोबाङानो माने भिडिअ आपल'ड खालामबाय दंखायोमोन गोबांनि इउटुब चेनेलनि गेजेरजोंबो नुखाबाय आरो नुवाखैबा आंनि बे मनजय बर' अफिसियेल इउटुब चेनेलनि गेजेरजों नायनानै लादो आरोना लोगोफोर गोबाङानो बुंबाय दंखायो माने बेफोरबायदिनो आरो जों बुंनांगौनि जेबो गोनांथियानो गैया आरोना लोगोफोर बिदिबा लोगोफोर दिनैनि आपडेट भिडिअआ बेखिनियानोसै नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनसिगोन बेफोरबायदिनो माने गोदान आपडेट लानानै आरो बिराद गोबावनि उनावसो आं दिनै मोनसे आपडेट लाबोदों आरोना मानो होनबा एसे खामानि दङमोन आरोना बिनि थाखायनो माने आपडेट लाबोनो हायाखैमोन बेफोरबायदिनो माने गोदान आरो थाबैनो माने आपडेट लाबोनो एसे ट्राइ खालामबाय थागोन आरोना लोगोफोर नोंथांमोना सापर्ट खालामबानो बेफोरबायदिनो एसेबाबो थाब लाबोनो थाखाय नाजाबाय थागोन आरोना लोगोफोर डिस्क्रिप्शनाव भिडिअनि लिंकखौ होना दोनदों
थांनानै नायहैदो आरोना ब्लग दिनैनि आपडेट भिडिअआ बेखिनियानोसै आरोना नेक्स्ट भिडिअ बेफोरबायदिनो माने गोदान आपडेटजों लोगो मोनफिनगोन आरोना लोगोफोर बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जासिगोन लोगोफोर बाय बाय।